खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदास्रि मोसाहारि। बाक्सा जिल्ला एबसुआ जोहोलाव बर'न 29थि थैनाय सान फालिदों। मुसलपुर दखरा एबसुनि मावखुलि सिथ्लायाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे मुसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेयै मिरु एबसुनि बिथोन बायदियै गुबुन गुबुन जिल्ला आरो दखराफोरनि फालिनाय बायदिनो जोहोलाव बर'न 29थि थैनाय सानखौ सानसेनि हाबाफारिजों फालिदों। फालिथाय साननि हाबाफारि बायदियै गौथुमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर बर'आ। लोगोसे बर'न 29थि सावगारियाव बिबार बावजेनो मोनसे समनि मिरु एबसुनि बुंथिगिरि आरो आथिखालाव बाक्सा जिल्ला एबसुनि बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारिया। आरो हाबाफारि बायदियै गोजोननि थाखाय फारौ बिरहोयो। बेनि अनगायैबो बे हाबाफारियावनो बिफां फुलि गायनाय हाबाफारिबो लायो आरो बिफां फुलिखौ गायजेनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि निर्मल मुसाहारिया। बे हाबाफारियाव जिल्ला आफाद आरो दखरा आफादनि बिबानगिरिफोर आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे मुसलपुर दखरा एबसुनि हेफाजाबाव नैबे मुसलपुर दखरानि मावखुलियावनो जोङो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि जोहोलाव जाय बिथाङा मुंख्लं जालांबाय बर'न बर' बिथांनि 29थि थैनाय सानखौ जोङो फालिनाय जादों। दा बे हाबाफारियाव गिबियाव जोङो फुंबिलिनि गोथार आर'जखौ जोङो होखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय दा बे हाबाफारिखौ जों मावफुंदों। दा बेनि उनाव जोङो जाय बिथांनि मुङै दिनैनि बे हाबाफारिखौ जों फालिनाय जादों मुंख्लं बर'न बसुमतारि बिथांखौ जोङो गोसोखांनानै बर'न बर' बिथांखौ जोङो गोसोखांनानै बिथांनि मुसुखायाव जोङो बिबार बावदों। जोङो बिथांनि गोसोखांथियाव जों आलारि बाथि फोजोंदों। बे बिथाङा बर' हारिनि सासे बोगदाद जोहोलावमोन, मेंनो रोङै गिनाय गैयै सासे मावथिमोन बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथांमोन बायदिया बिबान लाबोनायनि थाखायनो आरो बिथांमोना सेक्रिफाइस खालामबोनायनि थाखायनो दिनै बर' हारिया नैबे थासारिसिम सफैनो हादों। दा ओंखायनो आङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि गेजेराव जाहाथे हारिनि थाखाय जाहाथे सेक्रिफाइस खालामग्रा गावनि जिउखौ बावसोमग्रा जाहाथे फिन उजिबावो आरो बिथांमोना उजिनानै फैबाय थानाय समाव जाहाथे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि थाखाय खामानि मावनो बयबो थुलुंगा मोनो। दा बेनि थाखायनो जोङो दिनैनि नैबे हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारि लानानै बांद्राय गिदिर नङाबाबो जोङो थेलेबलेबैनो जों फालिनाय जादों। आरो जिल्लानि बेन्दोङाव मोनफ्रोमबो दखराखौबो जोङो नैबे 29थि बर'न बर' बिथांनि थैनाय सानखौ जोङो फालिनो हरनाय जादों। मोनसे समाव बर'नि गेजेराव जोङो गावजों गावनि गेजेराव मोनसे दाङाबाजि जादोंमोन आरो बियो जथेस्थ' गोलाव सम थानायनि उनाव दिनै मोनसे मोजां थासारिया जोंनि गेजेराव फैबाय। भुल बुजिया फ्राय जोंनि गेजेराव गैला आरो गोजोन आरो खौसेथि मोनसे थासारि फैनायनि गेजेरजों जोङो दिनै बयबो हारिनि थाखाय जोङो खामानि मावनो जाहाथे जोङो बयबो ओंखारबोयो। आरो दिनैनि बे हाबाफारियाव आंबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जिहेथु रायजो राजा बिथांमोना जोंखौ साफा साफा दिनै फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै फसंबाय। दा बे हिसाबै जिखिनि हायो जोंबो हारिनि थाखायनो आरो समाजखौ फोसाबनो थाखायनो आरो फैबाय थानाय जिखिनि इयुन जोलैफोर दङ बिथांमोनखौ जोङो गोथों लामा दिन्थिनो थाखाय जोङो खामानि मावलांनो जोङो नाजागोन। आसा खालामदो जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना आरो मेलेमजिबि बिथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन, जोंखौ थुलुंगा होगोन। दा बेखिनिखौनो आङो आफादगिरिनि मासिनिफ्राय आङो बेखिनिखौ आसा खालामदों। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं।
गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।